गेबेंखा गोबांमा बर'रक बुग्रानो सेजाखा गोबांमा नेतारक बुग्रानो हमया सालायखा তিনি গ্যাদারিং মানে কারণ আপনি কি বেলাই বেলাই হামবাই प्रथम थुनाय रंनो पहिलानो आं हामबाय मा जानांगौ सिनि 26 आश्रमबारिनि बे सिक्लारो हायने रंनो तामबागे हिन्दी कंकेसिबनि बिसिंति दुर्गा पूजा बुसकांगो सायमान दङ आबन फाना बरकते सिन दफाना हामजागै सिन बबाग्रानि जे थानसान मारिनो हामजागै जे हायने रंनो बरनो जत्तनो बेलाई बेलाई पाइप्ले हामबाय जों दिनै म मास ग्यादारिं सिनि बाइक रेलिं माने केमनो नरक सिहो जों एडिसि संमारिनि सिगां सिन बबाग्रानि काइसेनो डिमान्ड सिनि जे गेटा दिबाले अ डिमान्डआव दै जों बुसकां 16 एबा 17 तारिखआव जों दिल्ली मुभमेन्ट खाय दङ दिल्लीआव बिजन थाङै दङ जों सेराय सेराय साना मुसुङो जों एडिसि संमारिनि सिगां सिनि जे तिप्रा सरनो जे कग्रिमानि सिनि जे गेटा ट्रिपलेन जों आबोन बागै जे नांसाक जों थैरिनाय लामा रिनाखै लामा रिनाय हिनै जों आबोन बागै डेमोक्रेसिनि दै जों फाइट खाय थानाय अ फाइट खायनाय बागैनो जों दिल्लीआव थाङै दङ माने जों आबोन मेसेज ना मुसुङो ताबुक सुजतै सिनि बबाग्रानो हामजागै बिनि थानसान लामाव फायो आमहाय बरक जदि तंगै तंहाकाय सिनि म बाइक रेलिंनि बिसिंथै जों बांना मेसेज ना मुसुङो नरक आमदिहाय टाटा लामा थक जानाय लामाव ता थांबाय सिदि सेराय भाइबाय सिदि सिनि तिप्रा मथानि लामाव सिनि थानसानि मारिबो सिनि जे गेटा ट्रिपलेननि मुभमेन्ट अ मुभमेन्ट सुनो फाइ लगिरि फैबायदि पालखाय जों पाल हंखाय जे साल जों पालखाय जदि खरांथि सावै सिनि गेटा ट्रिपलेन जों जदि सानगाय आबो माइया कोनि दिननिया आबो सेराय माननाय जात आबोन बागैनो जों तिनि मडेलनि बिसिंथै सिनि 26 आश्रमबारिनि जत लोकरगनो जे टंकसं टंटनरनो जे ताकबो ससल तिप्रा मथ फायको केबेंगै टंखो आमते हाय बरंनो आबादिन बंना बुसलै साननानि बागै जों तिनि म गेदारिं अख्लायमोन जे डिरेक्टर तिप्रा लेननि बागै जे दिल्ली अभियान जे खालायजागनाय आबो तारिखआव खालायजागनाय एक्चुअली फाइनल डेट तो जों डिक्लारियाखौ आबो ससियेल मिडियानि बिसिंथि जों डिक्लार खायनाय हिन दङ आबो 16 एबा 17 तारिखनि बिसिङावनो आबो जेखुनु डेट कायसा चुज खायजागोन हिनै जों वान सुलाय दङ दा ससियेल मिडियानि बिसिंथि नों मिडियाराबो आबो आपडेट माने थानाय साबो तिनि अर मानजाखा तिनि एक्चुअली तो मानजाखा बोलते तिनि आश्रमबारिनि ब्लक कमिटिनि ब्लक प्रेसिडेन्ट दङ डिस्ट्रिक्ट कमिटिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दङ बिनि एक्जिक्युटिभ बडि दङ मेम्बार्स दङ ब्लक कमिटिनि जत दंबाय सिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट सापित देब्रमा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट सिनि हिरामय देब्रमा ए डिस्ट्रिक्ट अर्गानाइजार जयन्त देब्रमा ए आनि इजागनि 26 आश्रमबारिनि जत लिडार्स जतन दंबाय तिनि खरसानि बुंनो साना थांलिया तामबाय हिन्दी खरसानि बुंनो साना थांलिया केबो गोबां खलगै थांनाय तिनि नर बबा थायो गरंनाय तिनि थायो गरंनाय जों ताबो म गेदारिं का तुलसीगर स्कुल प्लेग्राउन्ड जों एरन होते तुइसिंग्राम होते yang badla बारि दिखे गरगै yang चाम्पा दिखे yang आश्रमबारि बन बाजार माने एक्चुअली जों पुरा टोटली